बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बे समाव कर'ना भाइरासखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। आसामाव बे समाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया 7621। दासिमबो कर'ना भाइरासजों सन्देरनायनि सुबुं अनजिमाया बांगासिनो दङ। आसामाव हामनायनि अनजिमाया 337, थैनायनि अनजिमाया 4 आरो 1277 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। दुलाराय भारत नाङै कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया 2,07,615। थांनाय 15 सानाव बांनायनि हारा 1,03,002 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 5,815 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। बेनिनो 1,01,497 सुबुङा बे समाव फाहामथाय लागासिनो दङ। दुलाराय बुहुमनाङै कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया बे समाव 64,52,390। बे समाव 30,66,692 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 3,82,479 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव 30,03,215 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। आमफाननि उनाव फैगासिनो दं निसर्ग सिमब्रेनाय बारहुंखाया महाराष्ट्रनिफ्राय गुजरात फारसे गेदेर खैफोद लानानै फैगासिनो दं। महाराष्ट्र गुजरातनि गोबां ओनसोलफोराव हाई एलार्ट फोसावदों। निसर्गनि गोहोमाव गोबां ओनसोलफोराव रोजा अखा हादों। थांनाय हराव मोनफैनाय मुम्बाइनिफ्राय फैनाय श्रमिक एक्सप्रेसनिफ्राय हजायाव स्टेशन मोननायनि सिगाङावनो सेन बोनानै 52 सुबुंफोरा खारखोमायो। बिसोरखौ हजाय पुलिसा हमनानै स्टेशनाव लाबोनानै दोनफैनाय जाबाय आरो बिसोरनो बे समाव जानाय आदार जगायनाय जाबाय। नाथाय बिसोरनि 12 सुबुंखौ दासिमबो हमनो मोननाय जायाखै। सोरबाफोर नुयोब्ला बिथांमोनखौ गोख्रै पुलिस बिफाननो मिथिहोनो थाखाय पुलिसा फोसावदों।